हाग्रामाया 26 तारिखनि उनाव सासे जनथा होग्रा मानसि जासिगोन। बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'ना होगोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला खानाफोर उइलियाम नार्जारिया मालाबाबो जोंनि जुमदारनिफ्राय देरनानै थाङा। हाग्रामाया जेरै सिखाव थिग बेबायदिनो बेबो सासे सिखावसो। खुलुमनाय साइसआनो माने सिखाव साइसनिसो। हाग्रामा बिथांनिबो एगेन्सि बाथ्रा बुंनाय दोङो, प्रमद सार बिथांनिबो एगेन्सि बाथ्रा बुंनाय दोङो। आरो फाय जों पाब्लिकआ बुदलायना लाब गैया। सरकार दागोन सोर? जोंनि बिटिआरनि माबायासो दागोन, मानसियासो दागोन। बेफोरबायदि मोनसे साननानै ला। जुदि देरहायोब्ला देरहानायाथ' देरहाखागोन खाथां सासे नङा सासे नङा होनब्ला लोगोफोर। थ' बुदलायनानै लाब गैया बेयाव। बे इलेक्सन हैनाय टाइमाव जे गारि बुख्रुबलायनाय माबा बुख्रुबलायनाय जादों थोद फाग्लानो। मोनजागोन सोर? देरहागोन सोर? सरकारा दागोन सोर? बेफोरबायदि नङा। देरहानाय हारिनाया थाखायो। दा हाग्रामा सारनिबो एगेन्स्ट बाथ्रा बुंनाय दोङो, बिक्रम सारनिबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय दोङो नङा होनबा लोगोफोर। जागोन माबा मोनसे जागोन। दाथ' सरकाराथ' दाखागोनानो, बर'आनो दाखागोन। आं बुंखायो 100% खोथाखा नङा होनबा लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर। दा बिटिआरनि इलेक्सननि रिजाल्ट साननाया जागासिनो। दा नोंथांमोना एडभान्स कमेन्ट खालामना खोन्थाहरदो सोर सरकारा दामारगोन। बे बिटिआरआव सोर सरकार जामारगोन नोंथांमोना एडभान्स खोन्थाहरग्रोदो। एडभान्स माने रिजाल्टआ मोनथारसिगोन सोर सरकार दागोन नोंथांमोना मोनथिखाबाय थादो। सेकेन्ड फार्स्ट लिस्ट ओंखारगासिनो दंखायो। दा थिग बेफोरबायदिनो जोंहा गासैजोंबो सिनायजानाय टाइगार आमायसोआ मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। हाग्रामानि हेंथायै मोनसे बाथ्रा बुंदों। जोंहा बिथां बड'लेण्ड टाइगार आमायसोआ नोंथांमोना नायग्रोना ला, गासिबो सिनायखायो। कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बे सरकार दामारनाया सोर दामारगोन, हाग्रामा महिलारि बिथां ना प्रमद बर' बिथां। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरब्लानो जाबाय। आंथ' दा मोनथिथ'वा। दानो हाग्रामानिया बारायना दोङो, दानो प्रमद बर'निया बारायना दोङो। बेफोरबायदि जाबाय थायो। रिजाल्टआ फैबासो मोनथिखासिगोन। एडभान्स नोंथांमोना बम समलाबखाजोब्बाय गावनो थाखाय। आंथ' अमा बेदर एकदम 3 केजिसो जाखानोसै। सोर देरहायो? बिपिएफआ देरहाबा जानोसै बेफोरबायदि आरोना। बेफोरबायदि नङा, आंना मोननैथिंबो दोङो। हारिनाय देरहानाय थाखायो। सोरबा हारिदों होननानै फर्टिबो जानाङा, गाबनोबो नाङा। सोरबा देरहादों होननानै फर्टिबो जानाङा, माबानोबो नाङा। जोंलाय भटार होनाय, जों भटारसो माने पाब्लिकसो जोङो भट होनाय माबानाय बेफोरबायदि आरोना। दा नोंथांमोना एडभान्स बुंदो सोर सरकारा दामारसिगोन जोंनि बिटिआरआव। नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ, बाय मोनथिखाबायना। दा जों बड'लेण्ड टाइगार आमायसोआ मा बाथ्रा बुंदों बेखौसो नायनो थाखाय आं आपडेट हिसाबै लानानै फैदों। नैबे भिडिअआ मोनसे आपडेटसो दै, रावबो हेंथायै बाथ्रा बुंलायनाङा। जास्ट आं रावदोबो पलिटिक्सनि लोगो जानानै भिडिअखौ बानायाखै। नोंथांमोननि सेराव जास्ट आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान एकदम थुग्रोना हो, साबस्क्राइबखौ बारायना हो, 1 लाख खालामथारना होदो। बिटिआरनि नामाव दिनै इलेक्सननि नामाव बा रिजाल्ट लानायनि नामाव साबस्क्राइब खालामथार। दे नायग्रोना ला। हाग्रामाया 26 तारिखनि उनाव सासे जनथा होग्रा मानसि जासिगोन। लेबार मावनासो जानांसिगोन। मानो होनब्ला इलेक्सनखौ फैसा थाखा खरस खालामना लाबाय, फैसा थाखा गैला। बेयो जाबाय जिर' जानो थांगासिनो दङ। 26 तारिखनि उननिफ्राय हाग्रामाया प्रमद बर' सारनि जनथा होग्रा जासिगोन। प्रमद बर' सारनि ड्रेस सुग्रा जासिगोन। प्रमद बर' सारनि खामानि मावग्रा जासिगोन। साहा होग्रा, दै होग्रा जानानै थासिगोन। हाग्रामाया गैला दे जेनबाय। रायजोफोर सिन्था खालामनांला। भटखौ जोङो जुदा पार्टिनो होनानै लाब गैला, ओरैनो बेकार थांजोबसिगोन। बिनिखायनो भटखौ मोनसे रेकर्ड खालामनो थाखायसो इउपिपिएलनो भट होनांगौ दा जों। इउपिपिएलआ सरकार दाखासिगोन। बिपिएफआ जेनखाबाय। बेनो जाबाय बिपिएफनि लास्ट इलेक्सन। हाग्रामा महिलारिया गावनो जेनबाय। मोननैबो समस्थियाव चिरांदुवार आरो देबोरगाव मोननैयावबो हाग्रामाया जेनबाय आरो सरकारा इउपिपिएलआ दाखाबाय। सोरबाफोर जुदि रायजो राजाफ्रा जुदि एडभान्स पार्टि जानो गोसोब्ला जानो हासिगोन, बमा गावनो गोसोब्ला बमा गावनो हासिगोन, रंजानो गोसोब्ला रंजानो हासिगोन। हाग्रामाया गावनो बुंबायनो, बिपिएफनि कर्मचारिफ्रा आंनो बुंहरदों दे बिपिएफआथ' हानाय नंला, नोंसोरो इउपिपिएलआव थाङोबा थांदो होननानै गावनि कर्मचारि आरो गावजों थाफाग्रा सेलादार बेलादारफोरखौ बुंबायनो। आंजों दा बिपिएफनि मानसिफ्रा कानेक्सन खालामगासिनो दोङो दे गाबोन सप्ताहनि गेजेराव इउपिपिएलआव फैफिनजोबसिगोन आरो इउपिपिएलनो भट होसिगोन। जाय हाग्रामाजों सान हर थाफाग्रा बिसोरबो इउपिपिएलनो भट होसिगोन।
खाना जायोब्ला जादो रंजायोब्ला रंजादो मोसायोब्ला मोसादो हाग्रामाया गावनो जेननो थांगासिनो दं हाग्रामाया आखाइ थिखांबाय रायजोफोर गैला BPF नि बेनो जाबाय लास्ट इलेक्शन बेनो जाबाय हाग्रामानि लास्ट इलेक्शन 26 तारिखनि उननिफ्राय BPF होननाय बुस्थु थाला हाग्रामा होननाय बुस्थु थाला हाग्रामाया 26 तारिखनि उनाव सासे जनता होग्रा मानसि जासिगोन लेबार मावनासो जानांसिगोन मानो होनब्ला इलेक्शनथ' फैसा थाखा खरस खालामना लाबाय फैसा थाखा गैला बेयो जाबाय जिर' जानो थांगासिनो दङ 26 तारिखनि उननिफ्राय हाग्रामाया प्रमोद बर' सारनि जनता होग्रा जासिगोन प्रमोद बर' सारनि ड्रेस सुग्रा जासिगोन प्रमोद बर' सारनि खामानि मावग्रा जासिगोन साहा होग्रा दै होग्रा जानानै थासिगोन हाग्रामाया गैला दे जेनबाय रायजोफोर सिन्था खालामनांला भटखौ जोङो जुदा पार्टिनो होनानै लाब गैला ओरैनो बेकार थांजोबसिगोन बिनिखायनो भटखौ मोनसे रेकर्ड खालामनो थाखायसो इउपिपिएलनो भट होनांगौ दा जों इउपिपिएलआथ' सरकार दाखासिगोन बिनिखायनो ओरैबायदि धाब धुब ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएलखौ सरकार दानायाव मदद खालामनांगौ माने रेकर्ड हाइस रेकर्ड रायजोफोर सिन्था खालामनांला पार्टिखौ जानोबा जाखादो रंजायोबा रंजाखादो बमा गावबा गावदो मोसादोबा मोसानो गोसोब्ला मोसाखादो हाग्रामाया हालानो गावनो आखाइ थिखांबायनो गावनो गावनि मानसिफोरखौ बुंबायनो थारमाने थांदो नोंसोर जेराव थांदो आं नोंसोरखौ लाखिनो हाला होननानै माने हाखाला होननानै मिथिबाय थारमाने हाग्रामाया गावनि समस्थियाव मोनसेबो केम्पेनिं खालामनो हायाखै मोनसेबो मास गेदारिं खालामनो हायाखै हाग्रामाया गावनि देबरगाव समस्थियाव मोनसेबो केम्पेनिं खालामनो हायाखै रायजोफोरनि खाथियाव थांनो हायाखै जायनि खाथियाव थाङो बिदिनो रायजाना हरजागोन बियो बिनिखायनो बि गिनानै थाङाखैनो थारमाने रायजोदोनो नुजायाखैनो बि देबरगावआव अब्ला बिनो भट होननानै मा जाबावनो जों ट्रेक्टराव मारिना हो हाइस रेकर्ड खालामनानै सिट मोननानै बेबाराव सरकार दागोन इउपिपिएलआ भटखौ ओरैनो नांगोल होगारना लाब गैला हाग्रामायानो आखाइ थिखांबाय आरो नोंसोर सेलादार बेलादारफोरा फैजोबदो गासिबो भटार्सफोरा फैदो रायजोफोरा फैदो इउपिपिएलआव थादो मोजां खामानि मावदो ज' मावदो नुखाबाय भिडिअखौ आंथ' जेबो बुंनांगौ गोसो गैया दा हाग्रामा बिथांनिबो एगेन्सै बाथ्रा बुंनाय दोङो प्रमोद सार बिथांनिबो एगेन्सै बाथ्रा बुंनाय दोङो आरो फाय जों पाब्लिकआ बुदलायना लाब गैया सरकार दागोन सोर जोंनि बिटिआरनि माबायासो दागोन मानसियासो दागोन बेफोरबायदि मोनसे साननानै ला जुदि देरहायोब्ला देरहानायाथ' देरहाखागोन खाथां सासे नङा सासे नङा होनब्ला लोगोफोर थ' बुदलायनानै लाब गैया बेयाव बे इलेक्सन हैनाय टाइमाव जे गारि बुख्रुबलायनाय माबा बुख्रुबलायनाय जादों थोद फाग्लानो मोनजागोन सोर देरहागोन सोर सरकारा दागोन सोर बेफोरबायदि नङा देरहानाय हारिनाय थाखायो दा हाग्रामा सारनिबो एगेन्स्ट बाथ्रा बुंनाय दोङो बिक्रम सारनिबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय दोङो नङा होनबा लोगोफोर जागोन माबा मोनसे जागोन दाथ' सरकाराथ' दाखागोनानो बर'आनो दाखागोन आं बुंखायो 100% खोथाखा नङा होनबा लोगोफोर दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंदो नोंथांमोना सोर लोगोथिं दोङो बा बबेथिं नोंथांमोना मोजां मोनो जाय खामानि मोजां मावदो बिदिसो मोजां मोनो रायजोआ नङा होनबा पाब्लिकआसो देरहायो गासैखौबो पाब्लिकआसो राजा खालामो फागिनतखौ मामाया डांगर हबो नुवारे होननाय बाथ्रा मोनसे दोङो नङा होनबा दे बेनोसै दा रावबो एगेन्सै बाथ्रा बुंनो नाङा कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना बुंहरब्लानो जाबाय देरहामारगोन सोर बिटिआरआव सरकारा दामारगोन सोर बे खनानि सेराव सोर जमारगोन सोर जिरायमारगोन नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नंगौना नङा लोगोफोर दे अब्ला बेनोसै शेयार खालामनांगौ भिडिअखौ शेयार खालामनांगौ दा आमाइसो बड'लेण्ड टाइगारखौबो मा बुंबावनो हाग्रामा सारनि अल टाइम माने हदाय टाइमावनो माने एगेन्स्ट बाथ्राया थाखायो नङा होनबा दा सोरबा बुङो प्रमोद सारनि गुन्दै मोनजाग्राफोराथ' दा बेफोरबायदिनो जाखागोन जोंखागोन होननानै बेफोरबायदि बाथ्राया ओंखारखादो दे कमेन्ट खालामना खोन्थाहर